फैबाय नों आंखौ सिनायाखै दा आंखौ सिनाया मोनदों र' खनसे माइसुराव थांदोंमोन ना खुलुमबाय रायजोफोर आङो दायो दंफैयो जाहैबाय दा एसेबां मोजां मिथिया दिनैसो फार्स्ट टाइम फैदों दा जोङो सौफैबाय लकेसनावहाय ओमफ्राय नैबे लामाजों हाबबोयो बोरै हाबबोयोमोन एड्रेसखौ आंबो बारा मोजां मिथिला दे दाहाय सोंनानै लानांसिगोन नोंथांमोना मिथिना लानो थाखाय जोबजासे नायब्लानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय दा आङो सिङाव हाबलांनोसै हनै दंलायो मानसिफ्रा बिरादनो मानसियाबो एसे जाबाय जानो हागौ बर्डखौ नाय दिनै मोदानबाय दा मोजां देखायनोसै ओइ र' हा बेबायदि नुनो मोनगोन सिङाव दिनै 15 आगस्तनि प्रग्रामा गोजौआव जादोंनो मोनसे प्रग्राम दं दिनैहाय जुम खालामनानै देखायदों ओमफ्राय जों दा गिर्जायाव हाबलांनोसै ओइ गोजौसो आच्छा इउट्रिक दासो मिथिबाय थेवबो आं मिथियाखैमोन ना लोगो नांगौ गोजोन न'खर दानो अनज्लायनाय नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ गोसोजों दायार फाब मावना उखैनाया हाखालायनो सानैजों बोरै खालामखो
चिकेन काबाब खोल आचार मेंग'नि आचार थाइजौनि ओमफ्राय बे नों जेरावबो बाहाग मोनो ने ओइ अमाया berapa nih? Ini sonda. Ini sonda. Lagi labra. Engkam, kursi. Lihat dong dari jangan. Bang. Hello, madam. Hello. Kami lain cek naik. Enggak. Saya amin pada kalau dia. Aku memang siapa sih itu mana? Masih tahu. Kakak. Lain yang aku sih nak. Aku sih. Sini bener loh. Konsep Maestro थांदोंमोन ना? दाख्लै Maestro लोगो मोनदोंमोन दिनै लोगो मोनबाय नै जानायाव सिगांलै नै ओरैबायदि बाथ्रायावनो नांज्लाय खमलाय बाथ्रायावनो अनज्लायनाय सैनो हायैयावनो हारसिं जायो बाथ्रायावनो नांज्लाय खमलाय बाथ्रायावनो अनज्लायनाय सैनो हायैयावनो हारसिं जायो गैया सुंथाब लामा देरहासार जानो जिउ लामाया गैया साया सायख्लुम जिरायनो दान्दिसे हान्थिनांगोननो सैसोनायजों बिनिखायनो खोनासंदों गले गले गाबज्रि हरनाय रिंखांनाय जिसुनि रैसु माबायदि जादों ओंख्रिफ्रा मोजां नायनो ग्रोन जाना दे दे जाग्रोदो दे औ दे नोंनि दासो नाम्बार फैहां जादों नै एसे जाथावबावबायसो गोथाव ना सेंग्राफोर गोथाव
बेखौ मोजाङै सो एसे दे जाग्रोबाय नोंसोर नै जोंनि नाम्बार दासो फैगासिनो रानग्राफ्रा दे ओरै दंबावो नै जाबाय जाबाय जाथ'बाय जाथ'बाय ओंखाम ओंख्रि संग्राया जोंनिया बिदिनो नै जाबाय अमा जायो मिथिदा अमा जायो Nggak, nggak. Oke, yang lihat menunjukkannya Mumbai balik. Terus, dasu di video nih. Kan nusu menjat kok kita. Jaraknya aja baik, kita siapa sekali losi ada. औ खनसायबाय थायो दा साला हारसिं जानानै दं नालाय दासो जालागासिनोसो नालाय आयु नोंसोर दहायनो जादों दासो जासिम जाखाङाखै खननै वा ओंखायनोसो मोदोमफ्रा देबफबबाय मादोंलै सयथिबो आयु आयु बाइबेल कलेज जाहैबाय इयो माखासे थांला जोब्बाय मालाबानो जोंबो थांनोसै दानि निजुराखौ लोगो मोनदों ओमफ्राय नैबे बिनि बिदा असे निजुराखानि बेनो आंनि खर'खौ दानदों मिस्टेकनि खर'खौ दानदों I met you or not inside? Today morning. ओमफ्राय बिथांजोनि इउटुब चेनेल दं मोनसे जय निजोरखा हाजोवारि बिथाङा मोजां बोसोन होनायफोर लाबोयो जायफ्रा इसोरनि गाहाम बाथ्राखौ मोजां मोनो नोंथांमोना थांनानैहाय नायहैबानो जाबाय आरो डिसक्रिपसनावबो होनो हागोन आं आरो माबाफोर बुंनो गोसो दंबावो मोजां मोनबाय ब्रादारखौ लोगो मोननानै दसेनि उनाव जोङो बिनिफ्राय हानजायनोसै आरो साबस्क्राइब खालामना होदो ब्रादारनि चेनेलखौ दे बिथांजोनिखौबो साबस्क्राइब खालामना हैलानो जाबाय रायजो राजा नोंथांमोना दा बिथांमोना मोजां गियान होनाय बोसोन होनाय बिनि भिडिअ लानानै फैयो नोंथांमोना थांनानैहाय चेक खालामहैब्लानो मोनगोन लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन नोंथांमोना आङो होनानै होगोन दे बाइबेल कलेज बेप्टिस्ट ट्रास्टनि थाङासै दा औ थोदो औ दे नोंसिनि बोनखा दा दे मानसिफ्रा थांजोब्बाय आरो बाखि प्रग्रामनिखौलाय नोंथांमोननो खिन्थाखाबाय दहायनो मानि प्रग्राम सोरखौ थांनायल' दोंनो दोनखादों ना बेखौहाय दाखालिहाय औ देंजार नुयोलै खानाय गोलावखौ होनबावदो